जोंनि बे बान्दुगुरि गामिनि दाखालि बारहुंखा एसे अन्थाइ बिराद फैनानै जोंनि न'फोरा गासिबो गब्लंजोबदों। जोंनि दा दिनै बिस्थिबार बारायाव जोंनि सार जिसु सारा जोंखौ अनफैदों। जोंनो बयबो एसे एनै हेफाजाब मदद होफैदों। जों बै समाव जेनेबा बिदि अन्थाइफोरजों न'फोरखौ गब्लं जानानै जों अखानि बोथोराव थानायफ्राव उसुबिदा जाबायमोन। बेफोरनो सारा जाहाथे जोंनि बेखौ हेफाजाब होनानै सारा इयुन समाव जाहाथे बेनिफ्राय आरो साबसिन मोजां मानसिफोरखौ मदद होलांनो हाथों। सारा मोजाङै मोजां खामानियाव बा इसोरा सारजों थाफाबाय थाथोंसै बेनो आरो। सिगां समाव सरखारनिफ्राय रावबो जेबो नायफैयाखैमोन नामा बे गब्लंनायखौ? ओहो सरखारनिफ्रायथ' जों जेबो हेफाजाब बिदि मोनफायाखैमोन। सारा जायखिया सरखारजों गैयाबाबो जोंखौ एथ'खिनि मदद हेफाजाब होफैबाय बेनो जोंनि थाखाय बिराद हामलायनाय थाबाय आरो। जिसुआ सारा बोरै बिदि गब्लंनायखौ मिथिनानै नोंथांमोननि जायगायाव प्लास्टिकखौ होफैखो? जिसु सारा जोंनि गामियाव सासे माबा दंमोन आरो जोंनोनो बिबोनां जायो बियो दैमु बियो सारनिसिम बे खबरखौ हरदोंमोन आरो। गामियाव बयनोबो बिदि न'फोर गब्लंलांनायनि थाखाय बे सारखौ एसेबाबो खबर हरदोंमोन। ओमफ्राय सारा होनदोंमोन आरो माने सानसेसो उनाव आं नुजाहैगोन। बे सारा दिनै जोंनिसिम नुजाफैबाय आरो जोंनोबो एसे एनै प्लास्टिक जों जेनेबा बिदि अखा बोथोराव थानो थाखाय एसेबाबो बिदिखौ हेफाजाब होफैबाय आरो मदद होफैबाय। सरखाराथ' जोंखौ दाबो जेबो नायफैयाखैनो। माबायदि मोनदों गोसोखौ सारनिफ्राय प्लास्टिक मोननानै? बिराद गोजोननाय मोनदों। बयबो मोजां मोनबाय आरो। ধন্যবাদ কৈছোঁ যে আমাক এই প্লাষ্টিকটো দিয়াৰ কাৰণে। এতিয়া চিল পৰিছে এতিয়াতো চিল পৰাৰ কাৰণে ঘৰটো চব কিবা ফুটা হৈছে। ফুটা হোৱাৰ কাৰণে আমি ছাৰক এই যে প্লাষ্টিকটো দিয়াৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ দিছোঁ আৰু আশীৰ্বাদো কৰিছোঁ যে এনেকৈ জানে আমাক কিবা কৰে আৰু কি। চৰকাৰৰ ফালৰ পৰা কিবা চাবলৈ আহিছিল নেকি? নাই অহা। আৰু আগতে এনেকুৱা কোনোবা সহায় কৰা নাছিল এনেকুৱা সহায়। এই ছাৰ যে কৰিছে বহুত ধন্যবাদ দিছোঁ আৰু। गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै आङो नैबे सुलमारि एरिया आरो बिदिनो सुन्दारिनि आदिबासिफोर दिनै दाख्लै जेब्लानाखि सारअन्थाइ गोग्लैनानै जायफोरा थानो थाखाय अबस्था गाज्रि जानानै दंमोन बिथांमोना गामिनि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै आंजों रायज्लायनानै बे बुस्थुखौ खबर हरनायलाय दिनै आं रायजो राजाजों आङो थायो हिसाबै रायजो राजाजों अराय सम आं मोजां मोनो हिसाबै बेखौ मिथिनानै दिनै आं बे बुस्थुखौ दिनै आङो रानफैनो मोननायनि थाखाय आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो रायजो राजाफ्रा दिनै आंखौ बेखौनो बुंदों जे गोबां बिदिनो मावलांबाय थानो हाथों। दिनै रायजो राजानि आशीर्बाद आरो बोरखौ आं दिनै मोनबाय आरो निस्सय आं मोनबाय थागोन। बेखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो रायजो राजाखौबो हामबाय होनदों। आरो जाय बिथांमोना दिनै मोनबाय बिथांमोननि गोसोआव खुसि आरो आं बेबायदिनो मावलांबाय थागोन। आरो आंनि बुंनाया बेनो जे रायजो राजाखौ जोङो बयजोंबो जोङो जयै थानांगोन। मानो होनना बुङोबा रायजो राजा नङाबा जोङो बयबो खौसेथि नङाबा जोङो सोलिलायनाय बा सहाय होलायनाय सुवा गिथाया गैलाया जायो। बेनि थाखायनो जोङो थाखा फैसाजोंल' बा सोमोन्दोजोंल' जोङो सहाय होलायनो हाया। खुगा बाथ्राजोंबो जोङो सहाय होलायनायाव जोङो मदद होलायनांगौ। आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायो। आरो आङो जि बुस्थुखौ दिनै होदों बे बुस्थुआ सोरबा लिडारखौ बा सोरबा धोनिखौ सोरबा थाखा फैसा गोनांखौ दिनै आङो माइनास खालामनाय नङा, गाज्रि मोननो नाङा। दिनै आं मोनसेल' खोथाया बेनो जे मानसि हिसाबै मानसिखौ मानसियानो जोथोन लानांगौ आरो सहाय होनांगौआ नों आंनिनो दायथ'। दिनै नों आं जुदि गोसो गैयाब्ला बा गोसो जायाब्ला दिनै जायहा अखा सिनानै दङमोन बिथांमोना अखा सिनायैनो थागोन। सोरबा बायदिया लोमजानाय दङमोन बे लोमजानायैनो थागोन। सोरबा बायदिया बेमारि, सोरबा बायदिया जुदि एसे एनै अनसुंथाइ होलायाबा बेमारि मानसिया थैनानै थांगोन। दिनै उन्दुनो मोनि मानसिया दिनै अखा सिजानानैनो लोमजानाय साजानायजों
गोग्लैसोगोन बेजों लोगोसे लोमजानानै हस्पिटालाव लांनो हाला बेयावबो आरो गाज्रि अबस्थायाव थाङोब्ला लास्टआव थैनायनि समान जाहैयो बिनि थाखायनो खावलायो आं रायजो राजाखौ बयजोंबो जोंसोर अनज्लायनाय आरो सोमोन्दोआ थालायनांगौ बेनो आरोखि आंनि बुंनांगौ ओरैनो खय न'खर एबा बेसेबां गांसो राननानै होदों दिनै ओमफ्राय दिनै आं दाब्रै जायगायाव गिदिंनांगौमोन ओरै सुन्दारि आरो सुलमारि आरो ओरै सबायझार दमगाव सबायझार दिनै बिथांमोननो आङो नोंसोरखौ एफा गोजान फैलायनांला आरो आं दिनै टाइमा सर्ट बिनि थाखायनो आङो नोंसोरो गाबोनफोर फैना लांफैदो होननानै आङो बे बुस्थुखौ आं बादा हरबाय आरो बिथांमोना गाबोन लांनानै रायजो राजानो रानहैसिगोन आरो फ्राय मथा मथि 100+ दिनै आं बिथांमोनजों रायलायनानै लाबोबाय आरो बिथांमोना जेबो फैदों बेवहाय एसेल' जाबाय मानो होनना बुङोबा सोरबा दाब दाब जायगानि दंमोन बिथांमोनखौ सफैनो थाखाय बिथांमोनाव रां गैया गारि भारा लानानै फैनो थाखाय बिनि थाखायनो बिथांमोनखौ आं बुंहरबाय नोंसोर फैनांला आंनो थांनानै हैगोन बा आं गाबोन सम मोनाबा नोंसोरो गाबोन फैनानै जाय दैदेनगिरि रायजो राजाखौ अनग्रा रायजो राजाखौ बेंग्रा बिसोरखौ आं लिंहरनानै माने गाबोन हरसिगोन हरनानै गावसोर रानना लाहैसिगोन आरोखि